दैखरखौबो सिफायलायबाय न'आ नै बेबायदि जागासिनो दं दैखरा गैला सिफायजाजोबलायबाय बेखौबो लांदां खालामथारनोसै दैखरखौबो स्रां जाजोबसिगोन सिलायाबो दैखर सेखर बोखारजोबसै ओमफ्राय नै न'नि अबस्थाया बिदि लोगोफोर जोंना दैखरा गाखोजालायलायनाय जाबाय सिजौ गाखोजाबायना नै खोयै खोयै बिसिम खोजालायबाय नै सिजौआ गाखोजाबाय मालाय दैखराव ओमफ्राय नै न'आबो जागासिनोथार गोजौ जासिगोन आग्लाया एसे आग्लायबाय नांगौआ थाथोंसै उनाव बाहायनो मा होनदों मा नांगौ होनदों एरना हरलाय नै जोंना खामलाया गथ'आ हा सोजोबबाय नै लोगोफोर आङो नोंसिनो दिनैहाय एसे देखायनोसै आरोना न'खौ बेसेबांसिम जानानै दङ हाजोबथारबायानो होनजायो बाव दा बाथाम होनांसिगौल'सै आरो बाथाम होनानै माबा मा होनोमोनलाय थिं दोबावनांगौ दंबावो बे बिल्डिंआ जोंनि नङा दै बे मोनसे रुम ओमफ्राय नैबे मोनसे रुम मोननै रुममोन नालाय जाथारसिगोन बारा गोबाव नांला हा आरि सोखांजोब्बाय नै न'आ जाथारसिगोन लोगोफोर माला हाबावनोल' मोनखाबायलै नैबेजों एखे बानायनोसै जों मिलायबोबाय आरोना बै माबाजोंहाय ओंखाम संग्राजों जयनिं खालामनानै सेम डिजाइनावहाय बानायबोसिगोन आरो ओमफ्राय दा बैथिं मोनसे खालायगासिनो दंबावो मोनसे बुस्थु देखायबावनो आङो नोंथांमोननो आगोल जेव जेव जावजाव जाजोबथारबाय बिथिंहाय लांख्रां फांख्रां कम्पानि ओमफ्राय आंनाबो नै बे समावनो दिनै आंहा आंनि दाउस्रि आथिंनि आपडेट होनोसैलाय लोगोफोरनो नायदेरदो दाखालि अखा हालायलायनाय आं हाखु दाखु गायनाया आंना नै बिदि जाबोहांबाय आरो माने थांबोजोबहांबाय बारसिगोन बिसोर एबारावहाय लोगोफोरनो नायदो खिथानोनो समखौनो मोनाखै आङो आरो जोंना नै गेटआबो माबायदि ड्रेनसो जागासिनो बानायजागासिनो दङ नै बैनिफ्राय खावसे हाबोथारबाय दाख्लैनिफ्रायनो बानायदों बिथिंजाय आया दैखौ नांला नामा बे ओरै जाबोथारबाय ना बिनि गोजौआव खोबग्रा थाबावगोन ना माथो औवालासे लेट अबस्था लेथेर फेथेर बिदि होजोबनो नागिरलायबाय आरो मा होनोमोनलाय पस्ट खुन्थियानिखौ बेखौ सोनानै होसिगोन सिमेन्टखौहाय नै दिनैनिखौ एसे देखायनोसैलाय दिनै मा मा मावखो आंहा जमा जमासो खालायगासिनो बा बैसिनि एसिसो दे जोंनि एसि नङा खोरखिजों नुजाफैदों नैबे एसिया जोंनि नङा नै जेल खाना बादिसो मोनबायलै माबा बोरैबा होथेथेनो बक्स बादिसो जाबाय न'आनो मैगं हादों बैथिं माला हाबावनांगौ सिमेन्ट बाला लगायनायनि लेथ्रा जाजोबो सिलायानो दाबो हाया बैथिंबो ड्रेन बानायदों दिनैबो लोगोफोर जोंना ओमफ्राय अर्किडा नायदो ओरैबायदि सुन्दुरि मुन्दुरि बारनानै दङ जोंना गोजौआव बांसिन बारदों ओमफ्राय नै बेहाबो बारफबजोबनानै दङ नै लोगोफोर जोंहा न'आव दिनै सासे खामला गोदान फैदों आरोना बेखौ देखायनो आं नोंसिनो गावनो थोनदों आंखौहाय लानोबो ओमफ्राय भिडिअखौ माला हाबावनांगौ बैलाय
हनै नै खामला गोदाना देगासिनो दं मालाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायो दै जोंनि लोगोफोर जोंहा बिथिं माने ओरैबायदि थाइजौ फिथाइ थायनानै दं आरोना नै आङो नायसन फैफेराब्रा जि मोजां मोजां थायनानै दं थाइजौ फिथाइया एबाराव थांनाय बोसोराव बारा थायाखैमोन देग्लाय बांसिन थायदों आरो स' नै लोगोफोर आंहा बिथिंजाय आंनि स्टुडेन्टसफोरनि माने फरायसाफोरनि एग्जाम जागासिनो दं नालाय थ' बिसिनि एग्जाम जानायनि खाथाखौहाय माने कपिखौ आङो चेक खालामगासिनो दं आरोना नायगासिनो दङ लोगोफोरनै ओमफ्राय बिथिंजाय नै जोंहानि न'नि अबस्थाया ओरैबायदि जाजोबनानै दं आरो थारमाने प्लास्टारा वाला हाजोब्बायानो होनजाबाय नैबे एसे नुनाया बेल'सै ओमफ्रायो गाहायाव प्लास्टार होनांगौ दं आरोना बारा बुरजा गैला बेखौ होखांबाथाय थिं दोनो मोनसिगोन थिं दोबाथाय खोरखि दरजा लागायबानो जासिगोन आरो लोगोफोर जा गोबाव एले मावनाय मोनबाय आङो गोबाव जाथारबायानोलाय लामायावबो ड्रेन मावबाय थायो नालाय सानफ्रामबो ओंखायनो दिनै आंहा बाबाबो गला नायबाय थादोलाय लोगोफोर स' नै लोगोफोर जोंना न'आ बिसिबां हाबाय आरो बेवहाय दा थालायबाय नै ओमफ्राय बेवहाय दा टाइल्स लागायसिगोन गोजौ जाबाय हानानैसो एसे स्रां नुलायलायबाय इसिबां हानानै धालाय जोबखांबाय दा टाइल्स होजोबसिगोन आरो दंबावोसो ओमफ्राय एसे गोजोन गोलाव जाबोसिगोन माने टाइल्स होखांबानो अबस्था ओरैजाय हा दोनथ'जोबनाय हाबासो स्रां जासिगोन